खुलुमबाय फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनैनि रादाबफोराव दं मानसि बुथारनाय आरो लोगोसे दंबावो माखासे खौरां। थांनाय 25 फेब्रुआरि खालार खालि लोखिपुर गामिनि अजय साहाखौ लांखारनानै एबा हमना लाना थांनानै नोगोद 50 लाख रां दाबियो आरो लोगोसे लांखार जाग्रा अजय साहाखौ बुग्लिनानै न'खरनि मानसिफोरनो भिडिअ साफायनानै हरो। उनावहाय लोखिपुर पुलिसा लोखिपुर एरियानि सिङाव थानाय तुलुपारा गामिनि आमिनुल इस्लामखौ हमनानै दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बहुलपुर होननाय मोनसे जायगानि हाजोआव अजय साहानि गोथै सहखौ लायनो थिनो। बे लांखारनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव आबियापुरिनि महिदुल इस्लामखौ हमनो मोनबाय होननानै मिथिनाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला जायबा बुथारजादों अजय साहा आरो बेजों लोगोसे आमिनुल इस्लाम बिसोर सानैजों मोजां लोगोमोन एबा बेस्ट फ्रेन्डमोन। बेनिखायनो नोंथांमोन रावखौबो दाफोथाय। बर'नि गेजेरावबो बेबायदि गोबां जाथाय जानानै थांखांबाय। दा बेनिखायनो सांग्रां जानाया गाव गावनि दायित्व'। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोन, दिनै एनडिबिपिनि आफादगिरि बिथां गबिन्द बसुमतारीखौ बिदाय होनाय हाबाफारियाव गासैबो बिग्रायारि जोहोलावफोरा रुखु रुखु मेगननि मोदै बोहैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय गबिन्द बसुमतारीखौ बिदाय होनायनि भिडिअखौ। आच्छा, दा जियानो जादोला आंनि सायाव एक्सन लानो नागिरदों होननानै खौरां मोननाय जादों। आंनि सायाव बर'नि आफाद, नाथाय बबे मोनसे आफादा आंनि सायाव एक्सन लानो नागिरदों बेखौ आं दासिमबो मिथिनाय जायाखै। जुदि आंनि सायाव एक्सन लानो अब्ला आंनो खनसे फोरमायहर। आंनि वाट्सएप नाम्बारा नैबेनो 7002455686। बेनो जाबाय आंनि वाट्सएप नाम्बार। जुदि आंखौ एक्सन लानो अब्ला आंनो खनसे खौरां हरग्रोबानो जाबाय। मा दायनि थाखाय, सोरनि थाखाय, मा जाहोनाव आंखौ एक्सन लानो नागिरदों। मानो होनोब्ला जोंबो सासे खौरांगिरिसो, जों जेखौ खौरां मोनो बेखौनो जों भिडिअ खालामो। आसा खालामो आंनि सायाव एक्सन लाया होननानै। आं गुबुननिफ्राय खोनाब्ला आं गावनि गोसोखौ जोबोर बोरैबा मोनो। मा दायनि थाखाय, सोरनि जाहोनाव, मानि थाखाय आंखौ एक्सन लानो नागिरदों आं दासिमबो जेबो हमनो हायाखै। आरो दाबो नैबे समावबो आं जेबो हमना मोनाखै। मा दायनि थाखाय आंखौ एक्सन लानो नागिरदों आं बेखौ दासिमबो जेबो हमनो हायाखै। जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला आंबो एक्सन लाजानो थाखाय राजि। नाथाय आं जेबो गाज्रि खामानि मावाखै। जेखौ खौरां मोनदों बेखौनो आं भिडिअ खालामदों। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानांगौ। मानसि बुथारनाय आरो लोगोसे गबिन्द बसुमतारीनि बागै दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय।